चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो नै लोगोफोर दिनैबो कमला फाननो फैलायबाय नै काजलगाव एमएलए नि नमिनेशन गथायनाय नामा पुरा मानसि नायलांदो लोगोफोर पुरा दोबै मानसि फैदों नायल' BPF नि नमिनेशन गथायदोंमोन काजलगाव रंजादों मानाय नायदो नै मानसिफ्रा लोगोफोर इलेक्शन नि मीटिंग जानायाव राजनीतिकनि बार-बारनाय मीटिंग जानायाव कमला फानहैबाय फाननोनो हायाखै लोगोफोर ओरैबायदि फाग्ला मानसियालाय जि दोबै दाबै जादोंलै लोगोफोर बाप किन्तु फाननोनो हायाखै लोगोफोर फाग्लासो माब्रै जाखो रावबो जाथाराखै दिनै कमलाखौनो एफा गिदिर मीटिंआवनो कमलाखौनो जायाखै लोगोफोर दिनै मीटिंआलाय बिराद गिदिर जादोंमोन राजनीतिकनि बारा बिटिसिआव बारहांबायलै लोगोफोर दिनै बिराद बुरजा जयनिं जानायनि एनाउन्स होदों दहाय आंथ' थांनानै नायनो मोनाखै खाथियाव कमला फाननाय हिसाबै खोनाबाय आरो सोरबा खाम्फा बरगयारि साराबो माबायाव BPF आव जइन जाफिनदों नामा बेनिबो एनाउन्स खोनादों ओमफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्म सारनिबो भाषण होनाय खोनादों ओमफ्राय मा होनोमोनलाय बे मावथि ब्रह्म नामा कासकट्रानि बेनिबो भाषण होनाय खोनादों लोगोफोर इलेक्शन एमएलए इलेक्शननि बारा बारहांलायबाय बिटिसिआव ओरैनिफ्राय ओरै हाबनाय ओंखारनाया जानोसैलाय ना लोगोफोर दिनैनो काजलगाव माबा रिलियाव एमएलए इलेक्शननि रिलि खालामदोंमोन नामाथाय रिलि खालामनायाव माथो 100 बेसेबांखो 156 जन ना 57 जन जयनिं जादों जाहैदों आरो बेखौल' एनाउन्स खोनादों मीटिं गुदियावनो दंमोन होनबाबो
थांनानै खेबहैनो मोनाखिसैना आङो नायनोबो मोनाखिसै आंहा बेराफारसे दस्रा दान्दायाव थानाय मिटिङाव थांनो होननानैथ' थांखायाखै नालाय लोगोफोर आङो खमला फाननो होननानैसो थांदोंमोन गैया खमलाखौबो फाननो हायाखै मा खालामनो उफाय गैया जायाबालाय सोरनो जासिना हरनो हानो नंगौना नङा थाइसे थाइनै थाखा मोनो खोमा होननानै थांबाय मिटिङाव गैया फाननोनो हायाखै लोगोफोर नायलांदो माबायदि मानसि जादोंमोन दोबै दोबैनो नुबाय दा लोगोफोर बिसिबां दोबै दोबै मानसि जादों आरो ओरैहाय मालाबा इउपिपिएलनि मिटिं जाबा माबायदि मानसि जायो नायनोसैलाय लोगोफोर दाथ' बिपिएफआ सरकाराव दं नालाय बिपिएफनाव दोबै दोबै मानसि जाबाय दा गाबोन समफोर मालाबाफोर इउपिपिएलनि मिटिं जायोबा माबायदि जायोलाय नायनोसैलाय लोगोफोर आंथ' मिटिं खोनाबानो थांखायो नालाय नै क'क्राझाराव 13 थारिखआव नरेन्द्र मदि फैयो नामानो बेयावबो थांगोन टाइम मोनोबा फानहैनो लोगोफोर फाननो हालागै दाहा फानहैला बायनोसैलाय बाहायबो बिदिब्ला नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर बेखिनियानोसै मोजां मोजां कन्टेन्टबोथ' लाबोनो रोंखाया आरो मिटिंफ्रावबो आवगायनानै आङो बिसिनि बुंनाय रायलायनायखौ आङो होनोबो हाया आङो मथा मथि बे ससियेल मिडियाजों सिथाबनानै थानोनो हायाना जा थाङो दस्रा खामानियाव थाइसे थाइनै थाखा मोनगौबा ओंखायनो इसिबां मोजां रोखोमै हगारनो हाया आरोखि लोगोफोर जाखिनि नुदों जाखिनि खोनादों बेखौ होबाय आं बेखिनियानोसै बाय।